खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी। ट्रेक्टर आरो नांगालनि दावहायाव ट्रेक्टरानो देरहागोन। बे गोख्रों रावानो जाबाय इउपिपिएलनि बिजाथि राजु नार्जारी बिथांनि। इउपिपिएलनि बिजाथि राजु नार्जारी बिथाङा रायमना प्राइमारिनि अमृतपुर गामियाव इउपिपिएलनि फोसावदिं मेलाव बाहागो लानानै खौरांगिरिनि गेजेरजों माखासे गोख्रों बाथ्रा बुंनायखौ जों बे समाव नुनो मोन्दों। बिथां राजु नार्जारीया बुंथिदों दि सराइबिल बियाबाव बे बाराव इउपिपिएलनि बिजाथि आं थामहिनबा राजु फैदों आरो बेयाव जुजिलायनाया बिपिएफजों जागोन। बिपिएफनि बिजाथिनि मुङा दाजु। राजु आरो दाजुनि जुजिलायनाय थामहिनबा राजुआ ट्रेक्टर आरो दाजुआ नांगोल। बेनिखायनो ट्रेक्टर आरो नांगोलनि दावहायाव ट्रेक्टरा देरहागोन होननानै रोखा बाथ्रा बुंथिदों बिथां राजु नार्जारीया। आरोबाव बिथां राजु नार्जारीया बुंथिबावदों दि 2022 मायथाइयाव प्रमद बर' बिथांनि सरकारानो जानो थांगासिनो दं आरो बे सरकाराव बाहागो लानानै सराइबिल बियाबखौ बिटिआरनि मोन 40 बियाबनि गेजेराव बयनिख्रुइबो समायनासिन खालामगोन होनना बाथ्रा बुंथिदों बिथां राजु नार्जारीया। बेनि अनगायैबो बिथां राजु नार्जारीया रायमना प्राइमारियाव गुबुन दोलोनि मददगिरिफोरा गैया, बेवहाय 90% इउपिपिएल, बिनिखायनो देग्लायबो गोबां बिबांनि भट लानानै रायमना बिसिडिसिआव जों देरहागोन होनना रोखा बाथ्रा बुंथिदों बिथां राजु नार्जारीया। दानिया फैदो बिथां राजु नार्जारीनि आबुं बाथ्राखौ जों खोनासंना लानि। दिनै रायमना प्राइमारिनि बे अमृतपुर गामियावहाय जोंहा इउपिपिएल हान्जानि मोनसे फोसावदिं मेल जादों। बे फोसावदिं मेलाव दिनैहाय लोब लोब रायजोफोर फैदों। गोदोनिफ्रायनो रायमना प्राइमारियाव जों इउपिपिएलआ देरहाबोबाय थादों। देग्लाय जों बांसिन भटआव देरहागोन। बेयाव गुबुन पार्टिनि सापर्टारा गैयाखौनो होनजायो। एसे एनै साफा सानै दङ। बावहाय 90% मानसिफ्रानो गासिबो इउपिपिएल। गतिके रायमना प्राइमारियाव जेरै आगोलफ्राव देरहाबोबाय थादों, देग्लायबो जोङो गोबां बिबांनि भट लानानै रायमना बिसिडिसिआव जों देरहागोन। सराइबिल बियाबाव एबार आं इउपिपिएलनि बिजाथि राजु फैदों। दिनै कन्टेस्टआ बिपिएफजों जागोन। बिपिएफनि केन्डिडेटनि नामा जाहैबाय दाजु। दा राजु आरो दाजुनि जे बे जुजिलायनाय, राजुआ जाहैबाय ट्रेक्टर आरो दाजुआ जाहैबाय नांगाल। ट्रेक्टर आरो नांगालनि दावहायाव ट्रेक्टरा देरहागोन, राजुआनो देरहागोन। सराइबिल हिसाबै देरहायोबा जिहेतु जोंहा 2025 मायथाइयावहाय प्रमद बर' सारनि फिन खनसेबाव सरकार जानो थांगासिनो दं। बे सरकाराव गोग्गोमै बाहागो लानानै सराइबिल समस्तिखौ जोंनि बिटिआरनि 40था बिजाबनि गेजेराव बयनिफ्रायबो साबना हामनासिन बिजाब बानायनानै दिहुननो थाखाय आङो रायजो राजानि हेफाजाब लानानै आं नाजालांगोन।